खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 5 डिसेम्बर आरो 6 डिसेम्बर साननैनि हाबाफारिनि गेजेरजों सा 2774 EX-NDFBफोरनो 4 लाख रिहेबिलिटेसननि फिक्स्ड डिप'जिट सार्टिफिकेटखौ गथायबाय 5 डिसेम्बराव तामुलपुराव 1105 आरो क'क्राझाराव 1669 EX-NDFBफोरा 4 लाखनि चेकखौ मोननो हाबाय आरो दासिम 4000 खावसे केडार्सफोरा रिहेबिलिटेसनखौ मोननो हाबाय होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों EX-NDFBफोरनो होनो गोनांखौ होनानै बिटिआर गोरोबथानि मोनसे दफाखौ मावफुंनो हाबाय होननानै बुंथियो बिथाङा आरो साफ्रोमबो इलिजिबल EX-NDFBफोरनो होनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो लोगोसे EX-NDFBफोरनि केस बोखारनाया फ्राय जोब्बाय 10 आद्रा दङ बेनि खामानिखौबो थाबैनो मावफुंगोन होननानै फोरमायथिबावो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नखर नखर थांनानै COVID-19 भेक्सिन थुनाय हाबाफारियाव सासे बर' आइजोआ भेक्सिन थुजायैयाव सासे हौवा पुलिसआ आइजोखौ नाख्रांनानै हायाव खोख्लैदोंमोन आरो बे भिडिअआ ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन बेखौ लानानै एक्स-BLT अनिल मुसाहारि बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों बिथाङा बुंथिदों दि जायनाखि जोंहा आइजो आफाद जेरै आबोफ बड' वुमेन जास्टिस फराम दङ बेनिखायनो बर' आइजोनि सायाव आखाइ होनायनि हेंथायै गोख्रोङै गसंनानै पुलिसनि हेंथायै आयेननि राहा लानो थाखायबो खावलायो मानोना गंसे नखराव थांनानै सासे हौवा पुलिसआ बर' आइजोनि सायाव आखाइ होनाया जोबोद गाज्रि जादों होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि गोबां गामि ओनसोलफोराव सोलोंथाइनि आंखाल बेनिखायनो COVID-19नि भेक्सिन लानायनि सायाव मोजाङै फोरमायथिनानै होनो थाखाय दानि BTC सोरखारखौबो एवारनेस प्रग्राम एबा सांग्रांथि हाबाफारि खुंनो थाखायबो खावलायो बिथाङा नङाब्ला गामि ओनसोलाव बेबायदि जाथाया खनले जाबाय थागोन होननानैबो बुंथियो बिथाङा थांनाय सनिबार मोनाबिलि समनिफ्रायनो नागालेन्डनि मन जिल्लानि तिरुआव दुंहाव थासारि गासै जाथायाव गासै सा 15नि जिउ खहा जाबाय रिपर्टनि बायदिब्ला उदखारि फैगोननि खौरां मोननानै आर्मिनि 21 पेरा कमान्ड' इउनिटआ जमखानानै दंमोन बेयावनो अटिं गामिनि थागिबिफोरा खैलाखुनिनिफ्राय बलेर' पिकआप गारिजों गावसोरनि न' फारसे फैगासिनो दंमोन आर्मिफोरा बुंथिनाय बायदिब्ला बलेर' पिकआपखौ बिथांमोनहा लाखिनो थाखाय बिथोन होदोंमोन नाथाय गारिखौ लाखियैयाव उदखारि साननानै गुलि गावग्लुंदों जायजों सा 8नि मादाव सा 6आनो जायगायाव जिउ खोमानो गोनां जादों आरो जोखोम जानाय सानैखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों बे गुलि गावग्लुंनाय जाथायखौ खोनानानै खाथि खालानि थागिबिफ्रा फैनानै थुबर जाफैदोंमोन नाथाय आर्मिफोरा थैनाय सुबुंफोरखौ दोनखोमानो नाजादोंमोन आरो थैनायफोरनि थै नांनायखौबो बालाजों खोमोरनो नाजादोंमोन होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा अजद होदों बेखौ लानानैनो गामियारिफोरा आर्मिनि गंनै गारिखौ अर सावनानै होदों आरो आर्मि जवानफोरनि सायाव गाग्लोबदोंमोन जायजों सासे आर्मिनि जिउ खहा जादों उनाव पाब्लिकनि गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय आर्मिफोराबो फिन गुलि गावफिननो गोनां जादों आरो बिथांमोननि गुलि गावनायजों फिन सा 7 पाब्लिकनि जिउ खहा जादों उनाव लकेल एडमिनिस्ट्रेसन आरो पुलिस फैनानै थासारिखौ सामलायफैनो हादों बे जाथायखौनो लानानै अखानायै फिन सा 250 सुबुंफोरा थुबुर जानानै आसाम राइफलनि केम्पखौ गाग्लोबनानै अर सावनानै होफैदों बेयावबो सुबुंनि थुबुरखौ होखारनो थाखाय आसाम राइफला गुलि गावनो गोनां जादों फिन आसाम राइफलनि गुलिजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबावदों बे गासै जाथायखौ लानानै आर्मिनि 21 पेरा कमान्ड' इउनिटआबो गावसोरनि गोरोन्थिखौ लानानै उनदाहा फोरमायथिदों आरो बे गासै जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय गोजौ थाखोनि नायबिजिरनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों स्टेट गभर्नमेन्टआबो नायबिजिरनो थाखाय स्पेशल इनभेस्टिगेशन टीम दाबाय बेनि अनगायैबो जाथायनि गासै रिपर्टखौ होनो थाखाय नेशनेल हिउमेन राइट्स कमिशना मिरु आरो रायजो सोरखारनिसिम लाइजाम दैथायहरदों बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बारग' NDFBफोरनो 4 लाख रिहेबिलिटेसननि फिक्स्ड डिप'जिट सार्टिफिकेट होनायखौ बरायदों बारग' NDFBनि दैदेनगिरि प्रेस मुसाहारि बिथाङा लोगोसे NDFBनि मुङाव बर' लाइमोनफोरा 4 लाख मोननो हानायखौबो बरायदों नाथाय बिथांमोननि थाखाय गुबै NDFBफोरा मोननो गोनांनिफ्राय थालांनाया दुखुनांथाव होननानै फोरमायथियो बिथाङा जायनाखि गोविन्द बसुमतारी फेरेंगा आरो सावरायग्रा बिथांमोनहानो NDFBनि दैदेनगिरिमोन बिथांमोनहा सोर NDFB नंगौ सोर NDFB नङा बेखौ सिनायनो हायैया दुखुनांथाव होननानै फोरमायथियो बिथाङा बारग' NDFBफोरा गोलाव सम हारिनि थाखाय सोमावसारनायाव देहा मोदोम आरो जिउ दान होबोबाय बिथांमोननि दान होनायनि थाखायनो गोविन्द बसुमतारी
फेरेंगा आरो सावरायग्रा बिथांमोनहा बे पजिशनखौ मोननो हादों। गोरोबथा जाखांनायनि उनाव बिसायख'थियाव देरहासारनो हानानै सोरखारबो दानो हाबाय, नाथाय दा मोजां बिसार खालामनो हायाखै होननानै बुंथिनायजों लोगोसे सोरखारनि एजेन्सिया भेरिफिकेसन खालामनायाव एनडिएफबि नङैखौ एनडिएफबि खालामनाय आरो एनडिएफबिखौ एनडिएफबि नङै खालामनाया लाजिनांथाव होननानैबो बुंथियो बिथाङा। आरो दिनै एनडिएफबिफोरा गावनि मोन्थायखौ बिनायनि थाखायनो मिनिजानो गोनां जाबाय होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो गबिन्द बसुमतारिया साइन खालामनानै हरखानाय EX-NDFBफोरनि लिस्टानो गनायजायाखैब्ला एनडिएफबि नङैफोरनि मुं थानाय लिस्टखौ सोरथो जमा होखो होननानैबो सोंथि खालामबावो बिथां प्रेस मुसाहारिया। प्रेस मुसाहारि बिथांनि अनगायैबो धीरेन बर' बिथाङाबो अजद होदोंमोन दि EX-NDFBफोरनो 4 लाखनि चेक गथायनायाव एबसुनि माखासे सोद्रोमाफोरनि मुङा दं होननानै। बिनि सायाव एबसुआ खेंफोरथि होदों दि सोरनो 4 लाखनि चेक होनांगौ सोरनो होनाङा बेनि लिस्टखौ एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रासो हरो, एबसुआ नङा। सोरबा सासे सानै एबसुनि सोद्रोमानि मुं फैदोंब्लाबो बेयो एबसुनि गोरोन्थि नङा होननानै खेंफोरथि होयो बिथांमोनहा। फैगौ 10 दिसेम्बरनिफ्राय रायजोआव जौनि बेसेनखौ 15% बांहोनो थांखि लादों। पेट्रल आरो डिजेलनि सायाव होनाय भेट भेलु एडेड टेक्सखौ खम खालामनायनि उनाव रांखान्थिनि सायाव बेलेन्स खालामफिननो एबा सामलायफिननो थाखायनो जौनि सायाव एक्साइज डिउटिखौ बांहोनो थांखि लादों। रिपर्टनि बायदिब्ला रायजो सोरखारा 2001-2 मायथाइयाव 148 कौटि एक्साइज रेभिनिउ कालेक्शन खालामनो हादोंमोन। 2020-21 मायथाइयाव 2033 कौटि एक्साइज रेभिनिउ कालेक्शन खालामनो हादोंमोन। दा आसाम सोरखारा 2021-22 मायथाइयाव जौनिफ्राय 2400 कौटि एक्साइज रेभिनिउ कालेक्शन खालामनो थांखि लादों। स्टेट गभर्नमेन्टनि अफिसियेल सर्सनि बायदिब्ला आसामाव गासै गं 1234 जौनि गला दङ, बेनिनो 308आ गुवाहाटीआव आरो आसामाव गासै गं 996 बार दङ। मख'नो गोनांदि आसामाव 2001 मायथाइनिफ्रायनो जौ गला खुलिनायनि थाखाय गोदानै लाइसेन्स होआखैमोन, खालि बारनि थाखायल' लाइसेन्स होदोंमोन। दा रायजो सोरखारा माखासे जायगायाव जौ गला खुलिनायनि लाइसेन्स होनो थाखायबो थांखि लादों। थरायना अपुर्णा नार्जारी बिथाङा भारतनि आइजो U19 फुटबल हानजानि थाखाय सायख'जादों। क'क्राझार जिल्लानि बनारगाव खाग्राबारि गामिनि मुस्रि बिश्वजित नार्जारीनि फिसाजो थरायना अपुर्णा नार्जारी बिथाङा फैगौ 11 निफ्राय 22 दिसेम्बरसिमनि गेजेराव बांलादेशनि ढाकायाव खुंजानो गोनां साउथ एशिया फुटबल फेडारेशन U19 वमेन्स चेम्पियनशिप 2021 जोलुर बादायलायनायाव भारतनि आइजो फुटबल हानजानि जानानै गेलेनो थाखाय सायख'जादों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदियैनो देग्लायबो क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव खुंगा 17थि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप 2021-22 भलिबल बादायलायनायखौ फैगौ 10 आरो 11 दिसेम्बर खालि साननैनि हाबाफारिजों KDSAनि गेलेग्रा फोथाराव खुंनो थि खालामनाय जादों। बेजों लोगोसे बे गेलेनायजोंनो KDSAनि इन्टार क्लाब भलिबल लीग 2021-22 खौबो खुंफुंनो आखायाव लादों। बेनिखायनो KDSAनि सिङाव मुं थिसनजाखानाय एफिलिएटेड क्लाबफोरखौ बे बादायलायनायाव बाहागो लाफैनो थाखाय खुंफुं आफादनिफ्राय खावलायहरदों। क'क्राझाराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि खाथि खाला थानाय देहा फाहामथायजों सोमोन्दो थानाय गलाफोराव दालालिनि खामानि सोलियो। बेखौ बुंथिदों राष्ट्रीय जन कल्याणकारी परिषदआ। आसाम सोरखारा रायजोआव दालालि गैयै खालामनो जि थांखि लादों बेखौ मदद होनानै राष्ट्रीय जन कल्याणकारी परिषदनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि मावथिफोरा क'क्राझाराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि साखाथियाव 200 मिटारसिम जानथायाव थानाय बेरामिफोरखौ फाहामथाय होनायजों सोमोन्दो थानाय गलाफोर जेरै फार्मासि आरो लेबरेटरिफोराव संदानदोंमोन। संदाननायनि गेजेरजों बेफोर गलाफोराव दालालिजों सोमोन्दो थानायखौ फोरमान मोनदों होननानै फोरमायथियो बिथाङा। नाथाय गिबि खेबनि थाखाय बे खेबाव सोर सोरनि आखाइ दङ बिथांमोननि मुंखौ फोसावनानै होनो सानाखै होननानैबो फोरमायथियो आरो बेफोर खामानिनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो खावलायो। उननि समाव हमबावनो मोनोब्ला मुंफोरखौ फोरमायनानै होनाय जागोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे देहा फाहामसालिनि डक्टर आरो नार्सफोरखौबो गाव गावनि बिबानखौ मोजाङै मावनो थाखाय खावलायो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो जाहाथे पेथलजिस्टनि गेजेरजोंल' लेबरेटरिखौ सालायनो हायो बेनि थाखायबो डिसिखौ खावलायो बिथांमोनहा। बिथांमोना फोरमायथिदों दि क'क्राझारनि RNB सिभिल हस्पिटालाव गोबां गामि सिंफोरनिफ्रायनो दुखुथिया सुबुंफोरा खायसेया हा-हु बन्दक दोननानै आरो खायसेया हा-हु जिब जुनार फाननानै फाहामथाय लानो थाखाय फैयो। नाथाय बिथांमोनहा दालालिनि आखायाव गोग्लैनानै हाराहास्ति जाफैनो गोनां जायो। बेनिखायनो RNB सिभिल हस्पिटालनि 200 मिटारसिमाव जेसेबां फार्मासि आरो लेबरेटरि दङ बेफोरखौ दालालि गैयाजासे गलाखौ सालायनो थाखायबो खावलायो बिथांमोनहा।
कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसार गौतम दासआ मोनसे रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला आसामाव थांनाय जानुवारि दाननिफ्राय थांनाय अक्ट'बरसिमाव गासै 6054 रड एक्सिडेन्ट जादों। 6054 रड एक्सिडेन्टनि मादाव गुवाहाटीयावनो गासै 621 रड एक्सिडेन्ट जादों। बे गासै रड एक्सिडेन्टजों आसामाव 2464 सुबुंनि जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोर 2020 मायथाइयाव कभिड-19नि थाखाय लकडाउन थासेयावबो रड एक्सिडेन्ट जानायजों आसामाव गासै 2020 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो बेनि मादाव गुवाहाटीयावनो 215 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बेनिखायनो ट्राफिकनि नियमफोरखौ मोजाङै फालिनो थाखाय कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसारा खावलायदों। बिथाङा साखा खबनै सालायग्रा आरो गाखोग्राफोरखौबो हेलमेट गाननो थाखाय खावलायदों मानोना बांसिन हेलमेट गानैफोरानो गाज्रि जोखोम जानो गोनां जायो होननानै फोरमायथियो बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।